अन्दागाफोर आरोबाव दिनै जाय बिथांजोआ इसोरनि मुङै बे बिन्दोआव गसंफैनानै गावनि जिउआव एबा गावनि जिउ जारिमिनाव जानाय आरो बेजों लोगोसे मा इसोरनि गेदेर महिमा बिनाव नुजादोंमोन बे दिनै गावखौ टेस्टिमनि होनायनि गेजेरजों फोरमायथिनि गेजेरजों जोंखौबो सिरि मोननो थाखाय दिनै गसंदों बेखायनो बिथांखौ आं सिगाङाव सोंग्रोनोसै नोंथांनि मुङा मा नाम? आंनि नामा रिंकु इसरारि। गामिया बबे? गामिया बेहानो नाराथुलि बेनो बिहाव जायो मामा ससुर। बे नोंनि गनायनि बिबाजै जायो आं। अके आच्छा जोबोर मोजां नोङो सासे इसोर फोथायसुलि खृष्टान दा जोबोर रंजाथाव दा बिथांखौ आङो बे ज्योति प्रेयार मिटिंनिफ्राय बिथांखौ सिगाङाव बरायबाय नाजावग्रोबाय दा अन्दागाफोर जय जिसु दे बिथाङा गावनि जिउआव जानायखौ गावनि गोरबोनिफ्राय खुगाजों जोंनि गेजेराव मोजाङैनो बियो फोरमायसिगोन जों फै बिथांनि बुंनायखौ जोङो खोनासंनि आरो मा जाथाय आंबो मिथिया बेनिखायनो जों दा बे समाव बिथांनिफ्राय जों एसे खोनासंना लाग्रोनि दा जोङो हमनानै बेखौ लागोन आङो गोसोआवहाय थेवहाय आदाखौहाय सिगाङावहाय बिराद गोबांथार धन्यबाद होयो मानोना बे आदाखौथ' आं सिनायामोन बे नाराथुलियाव आं हाबा जाफैनानैहाय आंथ' आरसि मिसननिनोखा जेला आदाया फैयामोन फास्टिं प्रेयार नोङो लायामोन आदा आं बेखौ गोसोआव गैला बे समावहाय सानथाम उदै बासि बासिहाय आंबो थादों आदानि बुंनाय खोन्थानायखौ आङो गोसो मोदोम जिउ होनानै गाबनानैहाय आङो बिदों बिमा मरियामनियाव आफा इसोरनियावहाय ओमफ्राय बे समावनो आंनि उदैयावहाय गाराय जादोंमोन आरोखि दादु जानानै गाराया गदं गदं जाखाबाय आरोखि मुलि फुनो आङो होमब्लाबो गाया ओमफ्राय दा आङो सानथाम फास्टिं थानानैहाय उदै बासिना थानानै आङो जेला आङो बहाय फैयो गिर्जायावहाय माबायावहाय प्रग्रामावहाय लास्ट दिनावहाय आदाया बुंबाय आरोखि जे सासे माबाया बेक्तिनि उदैयाव गाराय जादोंमोन बे जिखां होननानैहाय होमब्ला आङो लाजिसे गिसे जादों बिबा सोर होननानै रावबो जिखानाखिसै बे समाव आङो सिखांबाय ओइदिनो आङो सानथामजों आङो बे गाराया आङो रानदों बेखौ आङो फोथायनानै थादों नाथाय आङो साफा सानैखौल' खोथादोंमोन आङो खिन्थु आङो बेबादि साक्क'खौ आं होआखैमोन बेखौनो आङो बिबोनां जिबना दिनैहाय एक्सिडेन्ट जानानै बियो बिसिनायाव गोग्लैना दं आंनि फिसा हिन्जावा नायनो थांबाय बियो खोथा फैदों मामि आदैया रानथें बानथें हामग्लिनानैहाय गैले बियो मा जानायसै होननानै ओमफ्राय आङो साजिबाय आं थांनायसै बिदिबा नायनायसै होननानै आं गोसोखांबाय आदाखौ गावनिखौ आं गोसोखांबाय हयथ' इसोरा बिमा मरियामा आंखौ गोसोखांहोदों ओमफ्राय आंनि नफाङा बे होनबाय आरो आंबो सुथि थांखानायसै सानैजों थांनायसै होननानै नेथ'दो होनना दे बिदिबा नों फैग्रोदो सानैजों नायनोसै होननानैहाय थांबाय थांनानै नायबाय बेनि चेहेराया अबस्थाया सेस हामग्लिनानै ओमफ्राय आङो बिनानाव जि आरिखौहाय जिनाखौ ओमफ्राय बिनि बिनानावखौहाय सानैखौबो बिसिना ओरैहाय जिरायदों नालाय बिसोरो आं बिसोरखौ गोसोखांबाय बिनानाव नोंसोर जुदि फोथायला आङो बिदि जायामोन आदा दैमालुनि आरियावहाय प्रग्रामावहाय आं उदै बासिना थानानैहाय आंनि गाराया गादों सानथामावनो नोंसोरो जुदि फोथायोला होमब्ला बे आदानि नाम्बारखौ आं होनायसै नोङो दिनैनो साम फनखौहाय फन खालाय होननानै बिनोसै बिसोरो सानैजों फोथायबाय ओमफ्राय आङो आफा खानसाखौबो न'आवहाय थांदोंमोन आंनियावहाय बेहाबो रायज्लायबाय आफाजोंहाय बे समाव बिसोरनि फोथायनाया बिसि जाबाय आरोखि ओमफ्राय बेनोसै नै आदाखौ लिंबोनानैहाय दा इसोरखौहाय बयबो जोङो नबिना थानानैहाय जोङो बिमा मरियामनियाव जोङो बिगासिनो थादों दिनैसिमावहाय दा बिनिखायनो जोङो जुदि गोसो मोदोम जिउ होनानै गाबखयोला जोङो निस्सय मोनो जोंनि देहायाव जिखिया जाया मानो बियो गानाय बिनिखायनो बैखौबो फंबाय बिनानाव बिमा बिफा गासैखौबो आङो खावलायबाय बेखौनो इसोरजों मालाबाबो गोजान थानो नाङा जों गावजों गाव नांद्रायना थालाबो जोङो मिलायलायनांगौ गोसोआव जोङो लानो नाङा एसेनोसै आंनि बुंनाया आदा नोंखौ जोबोद धन्यबाद होयो आङो अन्दागाफोर जोंनि अन्दाग्रा बिथांजोनिफ्राय जोङो गावनि हामनायनि बोसोनखौ दिनै मिथिहोदों नोंहा मा जायामोन उदैयावहाय दादु जानानै गाराया गरं गरं जाबायमा आदा आंनो
बेनिफ्राय बे कय बोसोरसिम थायामोन बेयो कयेक मास दंमोन आरो ओमफ्राय नों फैनायजों बेरामनि थाखाय नोङो बे ग्रं ग्रं जानाय दादु जानाय गारायनि थाखाय नों मुलिफोर फुनदोंमोन आङो खिन्थु गायाखैमोन आदा आच्छा जेब्ला नोङो आं फैनाय समाव जेब्ला आं आर'ज खालामनायनि गेजेरजों आंनि जिउआव मोनजानो आं खावलायहरनायाव जोंनि गेजेराव जाय सोरबा सासे एबा सुबुंनि गेजेराव बेबायदि गाराया हामबाय होनना बुंनायाव नों मा आङो गोनो गोथो जादोंमोन आदा गिदोंमोन बिबा सोरबा ना मा सानामोन आङो ओमफ्राय उनाव लास्टआव आं जिखाङासै उनाव सिखांबाय आङो जिखांदों सिखांनायनि उनाव बेनिफ्राय नोंनि गाराया बबे समाव मोजां जाखो ओइदिनो गैखाया आदा रानजोबखाबाय हालेलुया गोबारै आखाइ खबना होदों अनलायगाफोर इसोरा जोंखौ जोबोर अनो गावनि फिसाफोरखौ मालाबाबो आद्रि जाजानो लुबैया दिनै बेखौ जिसुआ दांबाय आरो बै समाव जेब्ला आंखौ नोंथांमोना रिटिनि थाखाय लेंहरदोंमोन दहायबो आदाया खावलायदों आरो सावरायदों मानो बे मन्दलनि प्रेसिडेन्ट जानायखाय दाथ' समा जोबोर अलखर इसोरनि बाथ्राखौ खोनासंब्लाबो लुबैब्लाबो मोनजोबा ओंखायनो माब्लाबा सम मोनगोन नामा होनना बे आंनो थारिख बिदों ओंखायनो दा नोंसोरो मन्दलनि गोजा सावरायनानै आरो बेबायदिनो इसोरनि रायजोखौ फुवारनायाव बेबायदिनो नोंसोरो लेंहरोब्ला आंबो गोसो गोथारै नोंथांमोननिसिम आं फैफिनगोन बेखौ आं मिजिंथिबाय नोंथांमोना मा उनावहायबा बेबायदि रिटिक लानो लुबैबावो नामा लुबैयो नामा दे आखाइ दिखां जुदि लुबैयोब्ला आखाइ दिखां दे दे नोंथांमोननि बे आखाइ दिखां वेलकाम खालामनायखौ मिथिनो मोनबाय आरो बिथांखौ आङो आंनि गोरबो इसिंनिफ्राय बिथांखौ बे हामबाय होनानै दिनै बे समाव नोंनि गारियाथ' दा गैलिया दा बे ओइदिनो रानखानो सानथामजों दे मोजां दे हामबायसो दे जिसुआ बाख्नाय जाथों दे अब्ला जोङो बे समाव दे इसोरनि अननाय माखासे मोनबाय